दानिया नुनोसो मोनबाय खाफाल गेजेराव दोंनैसो खांनाया मोनगुलायनाय। हे लोगोफोर, दिनैनि बे गुबुन मोनसे गोदान आपडेट भिडिअहाय नोंथांमोन गासैखौबो बरायहरनाय थालायबाय दे लोगोफोर। स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौहाय जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै। ओमफ्राय लोगोफोर, नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेल ससे इन्ट्र'खौनो नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादोंआनो जानांगौ दे लोगोफोर। दिनैहाय आं मा भिडिअनि सायावहाय आपडेटखौ लानानै फैदों। स' लोगोफोर, आं दिनैहाय बर'नि गोदानै फैनो गोनां मोनसे मिउजिक भिडिअनि सायावहाय नोंथांमोननिसिम आपडेटखौ लानानै फैदों दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर, बे गोदानै फैनो गोनां मोनसे अफिशियेल मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय बुरि पेन्सन दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर, जों बे गोदानै फैनो गोनां बुरि पेन्सन अफिशियेल मोनसे मिउजिक भिडिअहायनो गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन सिद्धार्थ बर' बिथांजोंनो लोगोसे प्रियंका लाहारी बिथांखौ दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर, बे गोदानै फैनो गोनां बुरि पेन्सन अफिशियेल मोनसे मिउजिक भिडिअनिनो डिरेक्सन एबा केरिय'ग्राफखौ खालामदोंमोन बिथां बिग्राय बसुमतारिया दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर, बे गोदानै फैनो गोनां बुरि पेन्सन अफिशियेल मिउजिक भिडिअनिनो मेथाइखौ रोजाबदोंमोन नयन बरगयारी बिथांजोंनो लोगोसे उषा रानी बर' बिथाङा दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर, जों बे गोदानै फैनो गोनां बुरि पेन्सन मोनसे अफिशियेल मिउजिक भिडिअखौ माखासे साननि गेजेरावहायनो नुनो मोनसिगोन दे लोगोफोर। स' बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ नायनो थाखाय नेनानै थाबानो जाबाय दे। स' लोगोफोर, नोंथांमोना बे बुरि पेन्सन अफिशियेल मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय सोर सोर एक्साइटेड जाना दं कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय दे लोगोफोर। स' लोगोफोर, बिदिब्ला दिनैनि शर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों। भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला अननानै खनसे लाइक खालामनानै होबानो जाबाय दे लोगोफोर। आरो लोगोफोर, सोरबाफोर जुदि चेनेलाव भिडिअखौ गोदानै नायदोंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो, जाहाथे आंनि गोदान भिडिअफोरनि आपडेट होनायनि नटिफिकेसनफोरा नोंथांमोननिसिम थाबैनो सौहैयो दे।